जों तङ तावाना Hasan tawana bagan bunai pegang, bunai pegang. Kamu hemat tu tak kena. Ini sanggini saja. Sama puting ya. Makanya minta rumah. Macam bang kenapa? Nah, orang balai sampai, mai mui kau kau kuntai apa gun, mai mui kau suka, kau kau mai mui kau kau jadi apa kau? Yang buruk. Kamu kajang ni dah dulu dah nak kawan nanti. Kiri dah kabar orang. Aku tak sama ni. Kiri dah aku kawan kainan. Kau sorry ya. Cuma aku kamu jadi dulu. Monadan hangka kumbai kongkai bismillah Amor sir apa itu basket acha Magale video ko yata mo na sana na rajaga na tupag. bijan Ini जों मनोदन त्रिपुरा बनि गामियाव फाइसक फाइजा बनि राबाद बागानाव गोनाय दायखिया दै बनि फेमिलियाव फाइबे जों मालाय फाइखिया बनि आमा बनि नावबरक दै बनि बासै संबाय जों मालाय दायखिया जों बर'नि लगे दंगो आं पार्सनेलि ओंबो फाइनान्शियल हेल्प खायखिया बर'नो दै बोसोरनि तिति एडिसिनि जों बर'नो हेल्प खायनाय बर'नि डकुमेन्ट दिनै जों तलां थांनाय दैबो आं जत सिनिति प्रासा वारियर्स रंनो गयो माहाय जरा हायो सिनि बुबाग्रानि नाहरमोन बनि वानसो मुंबाय जों बर'नि नुखुं रंनो जों सुबा लायनायनि बागै जों तियार दङो जत सुबा लायनाय दैबो बनि जे जस्टिस माया सा बनि जे कम्पिटिशन माया सा दै जे बर' दीपक चंद्र दास एस.ए. सुपारिनटेन्डेन्ट अफ एग्रिकालचार बनो जदि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन हाय के स्टेट अथॉरिटी जदि बनो एक्शन नाया ते सस्पेंशन खायांके जोंनि वाईटीएफ वारियर्स रं जतनो मुभमेंट खायनायनि बागै चबा खायनायनि बागै रेडी जों जतनो साइमाखा जोंनि न्यूज नि बिसिंते जों साख्लायबो रखा जोंनि वाईटीएफ नि प्रेसिडेंट इनके जों जत माहाय जराव बुसिलायनि नांगौ जे जों बागानावबो थांलायखाया बागानाव थाङै जों नायलायखाया एकई प्लट गानानि जे जोंनि मोखां सलिया जे 10 हिंखेबानो बर'नि कुनु राबा तांफाय जाया फेबा सिनिति प्रासान हंखे तांफाय रखा बर' जुदि एग्रिकालचारनि लैंड होनै दाबि खायतो हांखे ओ एरियानि जे 10 तंनाय दनि प्लट बनबो राबा तांफायनि नांगौ दुई नाम्बार अंखा कुनु नोटिफिकेशन होया अमो इलिगेली फायै तांफाय रखायो के गवर्नमेंट जुदि आसो गवर्नमेंट लैंड न खास लैंड गवर्नमेंट लैंड फरेस्ट लैंड न जुदि आसो माने प्रोटेक्शन खायनायनि इनिशिएटिभ नायतं खांखे दिनै बांलादेश नि फायखांखे खोना हेंखे न बर'नो हेंखे जागा दखल खायमेनि जों नगो फरेस्ट लैंड ओंथों एग्रिकालचार लैंड ओंथों त्रिपुरानि खास लैंड ओंथों आरो जागायाव गोबां मा तानि बर'नो खे एभिक्शन खाया बर'नो खे तानि नरि रहनानि प्रोसेस ता नाया जों आरो साइमानो जोंनि त्रिपुरासानो टारगेट खायो दिनै मनोदन हाय गोबां मा त्रिपुराव जों अर फाइफ्रा जों माखा पटिसरी आमसायाव बहायनो बनि राबाद बागान तांफायजामोन जों कमप्लेन माखा सारा त्रिपुराव अमहायखे जोंनि त्रिपुरा सारनो फरेस्ट लैंड एग्रिकालचार लैंड गवर्नमेंट लैंड होनै अमहायखे इलिगेली बाबे विदाउट नोटिफिकेशन विदाउट शोकस नोटिस अमहाय रवैनो बर'नि राबाद जे तांफायमानि रग दै प्रपार्टी नष्ट खायमानि रनो जों सह्य खाया जों बनि एगेन्स्ट जों जबा खायनाय दिनै जों जोंनि अरनि मनोदन त्रिपुरा दै बनि आमा दै बनि नावबरनो जों अमनो मालाय सालायखा जे जों बर'नि जरा हाया जराव जों दङो बोसकाङावबो दंनाय दै बर'नि बाङै जों खाबाक्सा खालायो शुदु अर साउथ त्रिपुरा सिमिया साउथ राधा नगर सिमिया एन्टायर त्रिपुराव जुदि जों नांखायखे बनि बाङै जत त्रिपुरा सानो जों
जबाव नखानानि बागै जों याप्रि सेजागनाय होनो जों कक सालायखाया इंगे अमनो जों बुसिथाय बारबारनो सानानि खालायबो जों जरा हायाव सिनि ताखौनो जों बासालायनि नामा हामबाय